खुलुमबाय बयखौबो बे समाव मोननैसो सुंद' अपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानाव बिश्वजित दैमारी आरो बिटिआरनि डिपुटि चिफ मानाव गोविंद बसुमतारी बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ बिथांमोननिफ्रायनो आबुङै मोनथिनानै लानो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायनानै लागोन भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावहाय नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय सरकारजों ज' सालायदों पार्टी हिसाबै निजा निजा साननाय हनाय निजा नीति आरो आदरफोर दंखायो बे मथे जों खामानि मावगोन बेनिफ्राय दिनै बिजेपिया मोनसेनि उनाव मोनसे काउन्सिलखौ गाग्लोबबोगासिनो दं बिटिसि ओनसोलखौबो गाग्लोबनायनि मोनसे मन'भाबा बिथांमोना थागोन बे बिग ब्रादार एटिट्युडा बिथांमोना अरायबो थागोन किन्तु हेबुलि जों सोरबा पार्टीनि बिग ब्रादारहुडनि जितु मन'भाब बेखौ गिनानै जे फावसायना थागोन बे नङा जों रावखौबो गिया जोंनि पार्टी हिसाबै जों मात्र 10 इयार्सल' जादों आरो बे 10 इयार्सआव जों जथेस्थ' मेच्युर जाबाय साननो हनो जाबाय निजास्व पलिसि दं निजास्व प्रिन्सिपल दं निजास्व अबजेक्टिभ्स दं आरो बेखौ लानानै जों खामानि मावगोन आरो बेनिखायनो बिजेपिया बुंनाय बाथ्राखौ जों बिजेपिया हारसिं गेलेनो नागिरनायाव जों गिनायनि कुइसन गैया जों रावखौबो गिया बेनिफ्राय दिनै बिजेपिनि डिस्ट्रिक्ट स्टेट प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया बिथाङा बुंदों जे मोनसे जायगायाव मारै मोननै आयेन थानो हागौ जों 6 सिडुलाव बेखौ 6 सिडुलखौ माला खालामनाय जायो माला इमप्लिमेन्ट खालामनाय जायो जेब्ला मोनसे जातिया बुहुमनिफ्राय गोमालांनोसै अबस्था सफैदों बेबायदि जाति जनगोष्ठीफोरखौ प्रटेक्सन होनो थाखाय बेखौ स्पेसियेल स्टेटास दै कनस्टिटिउसनाव दोनदों आरो बेनिफ्राय माबायाव 1947आवनो आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 समाव माबाया ब्रिटिश सरकार बानायना गालांनाय जितु आयेन हानि सायाव बेखौ एसे रिभाइज खालामनानै किसु मा खालामनानै रिफर्म खालामनानै बे लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट नि गेजेरजों चेप्टार 10खौ पास खालामना होदेरदों आरो बे जाबाय अनलि फर ट्राइबेल जिहेतु बे समाव 6 सिडुल गैयामोन बेखायनो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि गेजेरजोंनो ट्राइबेलफोरखौ आरो बिथांमोननि हाखौ प्रटेक्सन खालामनायनि बेबस्था खालामदों आरो दिनै बेबायदि प्रटेक्सन खालामनो दोनामोनब्ला हयथ' आसामाव गासैबो बाहेरनिफ्राय फैनाय मानसिफोर दखल खालामजोबसिगोन असमियाफ्राबो बेयाव थांनानै थानो आगान होना थानो हानाय अबस्था जानाय नङा दिनै आरो बेबायदि अबस्था जानो थांगासिनो दं बेनिखायनो बे 6 सिडुल आरो 6 सिडुल अरिजिन सिटु 6 सिडुल बे मथेबाथ' 6 सिडुल एरियायाव नन ट्राइबेल मानसिया सासेबो हानि मोन्थाय गैया किन्तु जायफोर नन ट्राइबेला 6 सिडुल जानायनि सिगांनिफ्राय हाबनानै थायो बिसोरसो मोनो दा जोंनियावहाय बे एमेन्डेड 6 सिडुल बिनिखायनो बेवहाय नन ट्राइबेलफोरखौबो मोनसे लेन्ड राइट होनाय जादों स्पेसियेलि 2003 हालागै जायफोर नन ट्राइबेला बिटिसि ओनसोलाव हाबनानै थाखाबाय बिसोर आरो बिसोरनि गथ' गथायफ्रा 6 सिडुल एरियायाव बेखौ बिटिसि ओनसोलाव हा मोनगोन किन्तु बाहेरनिफ्राय फैनाय नन ट्राइबेला बिथांमोना खुनु दिन हा मोननाय नङा बेनिखायनो जोंहा मोननै प्रभिजननि गेजेरजों ट्राइबेलफोरखौ प्रटेक्सन खालामनायनि बेबस्था लादों बेनिखायनो बे बेल्ट ब्लक आरो 6 सिडुल बे मोननैबो आयेना जोंनि बेवहाय इनटेक्ट थागोन बेखौ रावबो भायलेट खालामनो हाया खारन बे कनस्टिटिउसनाव गायसनजानाय मोनसे प्रभिजन आरो बेखौ भायलेट खालामोब्ला बेयो हयथ' एगेन्स्ट द कनस्टिटिउसन एगेन्स्ट द ल जाहैगोन बे खाटांखा बे बिजेपिया जेथिया काउन्सिलनि सरकार सालायनो खाबु मोनगोन अब्ला बिथांमोना बेवहाय 6 सिडुलखौबो स्क्रेप खालामनायनि पसिबिलिटि दं कनस्टिटिउसना दानाय 6 सिडुलनि बेबस्था बेखौनो फोजोबनानै जेनेरेल खालामजोबनो हागौ बेनिफ्राय बेखौ खालामगोन बेनिफ्राय लेन्ड जितु ल बेखौबो डिजल्भ खालामजोबनानै मोनसे गोदान लेन्ड ल लाबोनानै बे ट्राइबेलफोरनि थाखाय जितु स्पेसियेल स्टेटास दोन्दोंमोन बेखौबो गैया खालामनो हागौ बेनिफ्राय ट्राइबेलफ्रा गासैबो हानिफ्रायनो खारनो गोनां जानो हागौ एभिक्टेड खालामजानो गोनां जानो हागौ बेबायदि अबस्था सफैगोन आरो बेल' नङा जोंनि नैबेखिनि ओनसोलाव ट्राइबेल नन ट्राइबेल मोनसे क्लेश जानायनि पसिबिलिटिया फैगोन आरो बेखिनिखौ लाबोगोन आरो बेबायदि लाबोयोब्ला दिनै जायफोर बर' बिजेपिआव हाबनानै थादों
बिसोरो बे बाथ्राखौ सानखांनानै अन्तत बिजेपिनिफ्राय ओंखारबोनानै गावनि मोनथायनि थाखाय गावनि सिनायथि रैखा खालामनायनि थाखाय ओंखारबोनांगौ बेखौ नायोब्लाथ' गोब्राब दङ गोरोबलायनायाव मानो होनना बुङोब्ला 22 केन्डिडेटखौ जुदि फोसावखाबायब्ला दा बेखौ इउपिपिएल हानजाया मानिनानै लानो हागोन ना हाया बिपिएफनो हगारनानै होनो हागोन ना हाया आरो बिपिएफआ खौसेथिनि खाथिराव बे 22 माने केन्डिडेटनि गेजेराव साफा सानै सोरखौबा बोखांनानै लाफिननो हागोन ना हाया बे गिबि सावरायनांगौनि बाथ्रा फैगोन आरो आं सानो गोरोबलायनायाव एथ' गिदिर बाथ्रा नङा गोरोबनायाव सेक्रिफाइस नांगौ दा बयबो गावबा गावखौ जुदि सेक्रिफाइस खालामलायोब्ला थारैनो गोरोबनो हायो आरो गोरोबलायनो हायोब्लाथ' खौसेयानो गोहो नङा होमबा सबखौनो खालामनो हायो नाथाय मोगथाङाव राजखान्थि सुबुं आरो राजखान्थि हानजाया बेसेबां गावखौनो गाव माने त्याग खालामनो हायो बे जोबोद गिदिर बाथ्रा ओंखायनो थेवबाबो नाजादों दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थैनाय थांनायनि बाथ्राखौ लानानै खामानि मावो आरो बेखायनो राजखान्थि नोजोरजोंबो बिथांमोनहा लुबैदों जे राजखान्थियारि भाबैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय थोंजोङै बबेबा मोनसे राजखान्थि हानजाजों थाफानानै बा बबेबा मोनसे राजखान्थि हानजाखौ माने गावसिनि मथे खामानि मावहोनो हानाय बायदियै बिथांमोना नाजागासिनो दं जुदिअ बे मोनसे राजखान्थियारि नङै हानजा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन अदेबानि बिथांमोना माखासे हारिनि माने नोजोरखौ लाखिनानै इसुनि नोजोरखौ लाखिनानै लुबैदों जे राजखान्थियारि भाबैबो जाहाथे बिथांमोना खामानि मावनो हायो दा खोथाया जाहैबाय राजखान्थि हानजायाव थानाय मानसिफ्रा गावस्रानानै दं बे गावस्रानाया गोबां खारन थायो आदर्शनिबो खारन थायो खामानि मावनायनि सुजुग सुबिदा मोननाय मोनैबो थायो गावबागाव माने रायजोनि प्रतिनिधि जानो लुबैनाय बिनिबो मोनसे सिमां थायो दा बे सिमांखौथ' सोरबा बबेबा नङा बबेबा लेभेलाव माने त्याग खालाम नागारलायनांगोन होमब्लासो जोङो गोरोबलायनो हागोन आरो मा दा ओंखायनो नाजादों मोजां बाथ्रा आरो गोरोबनो हायोबा खोब मोजां राजखान्थियाव आं सानो जायफ्रा पदक्षेप लादों गाज्रि नङा अदेबानि बेखौ मोगथाङाव जाफुंहोनायाव गोबां बेबायदि गोब्राब माबा फैगोन दा बेखौ बेसेबां कनभिन्स खालामनो हायो